लासै लासै दै खोलैथारनाङा दे मालबुरा माबायदि जादों मोजां नायना ला दे लासै लासै खोलैथारनाङा लासै लासै हमनो मोना गैला हमनो मोना दे लासै लासै खोलैथारनाङा आथुर जानानै फै दे मोनबाय अख्रां गयारि फार्स्ट दे सोर सेकेन्डआव बाय बर'सा गैला दे सानै थांबाय दे सुमनानिफ्राय दे सुमनानिफ्राय मामोनलाय जायख्लं ओमफ्राय थार्दआव मुलुगसा दाना गेदेरफोरनि नैयाव माबा 3, 4, 5 दङनो 3, 4नि दे 3, 4नि दे 3, 4नि दङनो गैला ओइ आखौला थार्दआव थांबाय लासै लासै दै semua tambah luksa langsung deh Songgita Dinci deh Songgita second deh joya bala goyari Falda Polda don ebar finalaव सोर हायो साथाम दिंखिजों सास्नि दे एबार फाइनालाव सोर मोनगोन सोर हागोन सोर लाखिनो हागोन एबार लासै पियाला हारि थुनु बालानि सिङाव चक्लेट होगोन बै बालाखौ अरखाना लाबोनो हागोन ना मानो गेलेनांगौ बाला होनानै ओइदि हाद्रि होनोसै सिङाव चक्लेट होगोन